बांग्लादेशनि अबस्था न नाखना थांखांखाय जो ताबुक तो किरिमा सिंसा तांगैखाय बांग्लादेश ताबुक आरनि जे सरकार नियाखबा जे प्रधानमंत्री शेख हासिना दंनाय बरत पदत्याग खायका एवं देशनिबो अंखरै खारि थांगानो हानिमानो एवं अबनि बागै जों अर वानसुंना थांखांखाय सिनि आगिनि दिननो जों मुइतो माखायनाय आबंखा 1946 नखाइल्या रायट्स नियाखबा नखाइल्या दांगा नांमानि 1946 सालाव आ जराव बो गोबांबा अबाहाय बरक रक दांगा ओंमानि बागै बांग्लादेशनि गोबांबा बरक रक खारि फायका सिनि स्पेशली बांग्लादेशनि फाइनाय रक आ जराव त्रिपुरा हाव गोबांबा बरक फाइमानि बागैनो ताबुक जे रिफ्यूजी एंड माइग्रेशन प्रॉब्लेम ओंमानि आ समयो 1946 आव दंगो एंड 48 आव दंगो इनका अबाहायके फाइते फाइते जों वाइसानो 72 जरा जों जुदि नाया थांखांखाय अबतो आं आखिबाव डाटा रेखा 72 जरा जों जुदि नाया थांखाय अ जायगायाव माने इलिगेल माइग्रेंट सिमिसे 19 लक्षनि ऊपर बरक दं नै हमानि एवं अमो हाइकेनो ताबुकबो अ जरा ताइसा बांग्लादेशआव अबो हाइके गंडगोल ओंमानि बागै सिनि त्रिपुरा हा नियाखा भारतबर्षआव बा निनि मेघालय आसाम त्रिपुरा वेस्ट बेंगल स्पेशली बेसि एफेक्ट लायो त्रिपुरा ताई आसाम एंड निनि वेस्ट बेंगल इंगा आबो जेहेतु बांग्लादेश बाय नां टंगमानि बागै आइन तिखे बरक रक जेफोर नाके दांगां खांखाय अथवा जेकुनो अबाहाय निनि डिजास्टार खांखाय आरनि बरक रक बांग्लादेशनि बरक रक अ तीनटा राज्य विशेष खायै माने गोबांखौ खायै दल पल अबाहायके खारलायै बरक बासिनानि बागै मा फायो या अबनो जों वानसुक्रानि कक दाबुक त्रिपुरा हावबो अमा हाइनो टाइविसा अबाहाय घटना माने ओंनानि इन्सिडेंट ओंनानि चान्सेस जोंगै दंगो अबनि बागै जों अलर्ट टंना नांनाय एवं गोबांबा बरक रकनो जरा जराव अमा हाइके सिनि पारा आमचय रक मालाय खांके अथवा कुनो जागा रक जों बरक सिनिया नुखांके बरकनो सोंनानि बा नों बरनि अबाहायके अचेना बरक रक नुखांखाय अ कक रकनो सोंनानि बागै जों अलर्ट मा टंनाय अबनि बागै जों आगिनि दिनोसे अबाहाय आ जरा रग अबाहाय घटना आंगै थांका जदिओ हायापानो आ जराव तो सिनि बरक साइमेया कम्युनिकेशन कम ओंगे गोबांबा अबाहाय मेडिया रकनि कुनो अबाहाय बरक रक गरै जेनाखि जों अबनो खबर कालेक्ट खाइमानाय आ जराव तो प्रिंट मीडिया सिमिसे दंगो माने न्यूज पेपर आवबो काइसा काइनैसि इनके आ जराव सिनि बरक तो गरैनि गरै अमाहाय न्यूज media print media रग ओंगे ताबुकनि जरा तो अबाहाय गोबांमानो दंगो जे बरक रक सिनि बरक रक अमाहाय यूट्यूब नि भिडियो नि माध्यमे फेसबुक नियाखबा ट्विटर जेकुनो अमाहाय मेडिया दंगो जे सोशल मेडिया नि माध्यमे अबाहायके जों भाइरल खाइमानो गावबन बागै जों अलर्ट टंना नांगौ मानोना तामनो ओ बरक रक जखन के अचेना अपरिचित नों मालाय खांखाय बरनो भिडियो रक टिसाइपानो अथवा पिक्चर फोटो रक इमेज रक क्लिक खाइपानो जों बनो शेयर खाइया नांगौ बा अ बरक रक अबाहायके हाब बाइजाक अ बरक रक जों सिनिया अबाहायके गवर्नमेंट नो एवं अबाहाय लोकल अथॉरिटी नो जेसकाबानो पुलिस स्टेशन रक जों बनो इनफरमेशन होना नांगौ ओंगे जों अब सिनिनो आसा जों जुदिनो खासिया ओंगे सिनि बागैनो जों अब निजेनि याखंग निजे तानमान क्लाइ जावनाय तांगैखाय अ जरा जत बरक रक खासिया अथवा साइमेया ओंनिफानो दंनि ताबुंनि जे सिचुएशन अथवा ताबुंनि जे बांग्लादेश जे अबाहायके बंगर दांगाङै दंलाय मानि बरकनि बिसिंग सरकारनि बिरुद्धे गोबांबा बरक रक सुचार ओंगै अबाहायके ककनो सालाय दंमाने अबरकनो जों गोबांबा बरक रकनो सिनि बरकनि बिसिंग साहरिमेयाव दंगो अबा सोशल मीडिया बा जोगाजोग गरै अवन बागै जों बिसिंग जराव अबाहायके अवेयरनेस बरना नांगो सोशल मीडिया माध्यमे तो नांगो एवं हाइनो बरक बाय बरक बो समय जों मालाय लाइके दुकान पाट दगो जेकुनो बरक रक जों सोशल मीडिया बाय जारा तंनाय रक नुकनाय रक सिनाय रक अबनो साइमा खांखाय साधारण बरकनो बो अबाहाय इनफरमेशन दै तंखानो चावो अबनि बागै जों अलर्ट टंग नांनाय याके सिनि इन फ्यूचर भविष्यत ताइबो सिनि बागै कष्ट अबाहाय दिन फाइमानो बागै जों आनरनो अक आं ककनो kwcharma से जे एनी যদি নো খবর মানি দংখাंखाय नरक ओ नाम्बार कल खाइहरै मानो केबो बांग्लादेशी बरक सिनर हाबुय दंखाय जेमन 8801958383 एबा 8801958383 680
एबा 88019374000591 अब हाय ओ जे कोनो कायसा इंसिडेंट अथवा कबांमा बरक रखनो नों सिनी यांगो दिगी अब त्रिपुरा हाराव हापाइजाक मालाय खांखे ओ चेना मुक मालाय खेन नों ओ नम्बर कॉल खायै साहर कांखे गवर्नमेंट इनिशिएटिव नानाय